रायथारबाय बियो बोरो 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 खिफिलायथारदों माथो मामि सान्थि मोनबाय दासो दै गुदुं लोंनानै गारामायानो एकदम खोलाबजोबथारबाय गगासो मोनहांदो बानलु बिदि लोंनांसिगोन र' आइखौ बुंनानै बाबा मा खालामदों नोंलाय गारामा खोलाबसो गारदोंलै आयै ओंखायनो दै गुदुं एसे फुदुंब्रबना लोंफैदां मर्निं वाक खालामहैनानै फैबाय आं आयै गगा मोननो नागिरदों औलै दाबायदि बोथोरा गगा मोननानै मानसिफ्रा सन्देह खालामलायगोन दानो बिस्रा हनै खर'नो जादों माबा जादों होननानै हाब दै गुदुङा मोजां लों बानलु बिदै फुदुंना होनि आं र' आं बेखौनो होनो नागिरखादोंमोन आयै बानलु बिदै फुदुंनानै होथों होननानै र' दा मानि मुलि खानानै जारि बिलाइ खानानै दाउसा फिसा मासे बुथारनानै फुदुंना होगोन आङो गलमरिस गरम मस्ला थिगसे होनानै स्रां मोनगोन गारामा खोलाबनाया गोलोमदों होननानै हराव दुगैयो नालाय नोंबो ओंखायनो गारामाया खोलाबहांदों बे गगा मोनगोन दा दुगैथ'थारसै बे साननैसोखौ एसे गोलोमबाबो ओरैनो मोदोमखौल' ओरैनो फुगारनानै था गोलोमनायखौ लानो बायोलै आयै जेवगा मागा मोनथारो ओंखायनो दुगैनो लुगैयो बिरादनो मा जादों आयै हो ए आयै मा जादों होनदां माखौ रायलायगासिनो दङ हनै नोंबो नाङा गगा मोनदोंनो गारामा खोलाबदों बेखौनो हराव दा दुगै होननानै बुंदां ए आं दै गुदुं फुदुंना होनि र' लोंखांबायलै बाजै फुदुंना लोंखांबाय आं दासो आरो हराव दुगैनायखौ एसे खम खालाम दे जागोन आयै मानसियालाय मर्निं वाक खालामनानैसो फैदों ना मादों औ बाजै मर्निं वाक खालामनानै फैबाय आङो ओमफ्राय गारामाखौ बोरैबा खोलाबनाय मोननायखाय दै गुदुं फुदुंना लोंफैबाय आङो दे होमबालाय आगै मोजाङै था दे दाबायदि बोथोरा कर'ना होननानै एसे सन्देह खालामगोन मानसिफोरा आं साहा फुदुंनोसो फैदोंमोन बिमा बिमा नै गाबज्रिदों नामा हा आबै गावदाङा सिखारबायदां ओंखायनो गाबज्रिहरदों आं दुगैहैनोसैलै गोलोमथारबाय सिखारथ'वाखैमोन आयै दासो सिखारबाय नामाथाय बिमा थाङासै मानोबा गाबज्रिदोंबा सिखारबायदां आबैया ओंखायनो गाबज्रिहरदों बिमा र' थांगौ आं साहासो फुदुंनो होनना फैदोंमोन दसे नेथ' होमबालाय आयै आं मानो गाबज्रिदों थांना फैदो नै थां आइ थांना फै थां मानोबा गाबज्रिदों साहाखौ आं फुदुंहरसै आबैया सिखारबाय खोमा नों मानो फुदुंनांगौ आयै आं फुदुंफैगोन र' दसे नेथ' आं थांना फैग्रोनि मानोबा गाबज्रिबाय थादोंथाय बिमा खोनायाखै थाब फैनाय मा जादोंथाय र' आं थांनि दे थां आइ आं फुदुंहरसै साहाखौ दे होमब्लालाय आयै आबै गावदाङा दरलायलाय गब्लबबोहांबाय आंना फिसौआ गन्थंजों ब्लिब्लिबनो गुफुर जाबोहांबाय छे खिना लाजोबथारबायलै बियो बिमायाबो दाबो फैया माबे बिफा मानो गाबज्रिबाय थादों नुवाखै खिना लाजोबबाय बुर होनना खिफिगासिनोबो दङ फिसाजो खिनायखौनो फुगार हरनो हाला आरो नोङो बिमाया फुगार फैदोब्रा खिफिनायाबो जि गिदिर खिफि हरखायो बुर बार बे बु होननानै जि हरखायो खिफिनाया खिफिनायालाय मोजांसो दा गब्ल'नोसो खिफियो उन्दैफोरा खिफिनांगौसो नै बिमा थानो सुखुथारला खोमा माबार फुगार फैदो सायेन गानसो दंथारो ओइ बिफा मैया नोङो खिथाब थिखोफैनाया सान्दुंनिफ्राय बहा दोनफैनाय बैलाय आलमारियावनो सोनानै दोनदां फुगारनानै खेबसेनो मोखांखौबो सुना होखानोसै आङो सिखारखासिगोन बे नोंहाबो मोखां सुहैदो थां आइया साहा फुदुंदोंमोन मामि सिखारदो मामि सिखारदो बोनो हायालै माथो बा माथो आसोलसो दिनैलाय मा गोसोखांहरदोंलै हेल' मालै आसोल दिनैसो मा गोसोखांहरदोंलै आंखौलाय एसे गोबावनि उनाव नों आंखौ गोसोखांदों हा फाल्थु गोसोखांदोंब्रा गोसोखांदों मानो गोसोखाङाखै जानांगौ गोसोखांदोंबा माथो थांनायनिफ्रायनो खनसेबो फन खालामाखै बेनो आरो नोंनि गोसोखांनाया आंथ' सानबायसो हिन्जावसो लाहैबाय नामा थांनानै ओंखायनो जोंफोरबायदिखौ गोसोखौनो खांला होनना थोद मा हिन्जाव लालाबायनिब्रा गोदाव सोरावलाय दङ नै न'आवनो दङ ओमफ्राय आयंमोनहा आदा बाजैमोनहा मोजाङै दंजोबो दा गासिबो दङ गासिबो मोजाङैनो दंजोबो आइयाबो मोजाङैनो दंथ'यो बाजैयासो दाखालि लोमजादोंमोन मा लोमजादोंब्रा आलासि गोदान फैदोंलै न'आव जोंना ए ओमफ्राय बाबुना नानि जाखो आलासि जालाय नानिसो ओमफ्राय नोंना खबरालाय माब्रै ओमफ्राय नोंसोर फैनो होननायालाय फैबाय
माथो मानसिफ्रालाय लकडाउनबो जागोन होनो लकडाउनबो जाया होनो ओरैनोथ' हरफोरावहाय लकडाउन खालामखायो ओमफ्राय दा सानाव होथ'वाखै स्कुलफोरखौ बन्द' खालामबाय ओमफ्राय नोंसोर फैयोबा थाब फैदो देनां लकडाउन जाब्ला ओमफ्राय फैनो हानाय नङा आगोलनि बायदि फासना थालायगोन बेखौनोथ' सानदोंमोनलै बे फाग्ला माखासेफ्रानो थांनोबो होनो थाङाबो होनो बिसोरनि थाखायनो आंहा गोदाव सोराव जानानै दङ होद बिसोर थाङाब्लाबो आं हारसिं थांनोसैलै बिसोरखौ नेबाय थानानै जानाय नंला आङो न'आवबो खामानि दंलै दाख्लै आइया फन खालामदोंमोन रावबो गैया नालाय जोंनाबो ओंखायनो दिगदार जाथारो ओंखाम संग्रा लुनांगौनो दाख्लै बारहुंखाजों बिरखालांजोबदों जाहैदों थिङा ओमफ्राय दा बेखौनो आं गोदान बायना हैनानै मोजाङै लुनानै होनोसैमोन आरो थांनानै बे फाग्लाफ्रा मालाबा थांगोन होनो मालाबा थाङा बिसोरनि थाखायनो टिकेट दानो गोनो गोथो जागासिनो दङ दे फैदो मानोथो थाबाय थाबावनो बेयावनो मेला खामानि दं नै ओमफ्राय इलेक्सना सोर देरहाखो जोंना दिनैथ' रिजाल्ट मोनलिना औ थांबाय जोंना बे सारानो गेदेरा ए ओमफ्राय दा मा खालामदों नोंलाय आं नै बारियावसो फैदों आइया टमेट' जोगोनार मा माबि खाफैनो थिननायखाय खाफैदोंमोन आङो मोनफ्रुला जोब्बायलै टमेट'फोरानो जोगोनाराबो राखांबाय बेफोरखौनो एसे लांफैदोंमोन आङो होद लिंसार जोगोनारा थाइनैसो दोनलै गोदैबा दिना न'आव थांबा लायगोन आङो बायनानै मा बायनांलायगौब्रा ओरैनो लांफै ओइ मालाय खस्थ' खालामनाय बुस्थुखौ बायालाबानो ओरैनो लाबोजायो नामा सोरबा ओमफ्राय लिंसार रावबो गोदै गोबाब संथाराखै नामाब्रा गोदै गोबाबानोथ'लै मा जाबावगोनथाय दाखालि बैसागुआव थांबा माने ओरैथिं बेरायहैनो ओंखारलांबा लोगोफोरजोंहाय सासे सिख्ला नुदोंमोनलै आङो बबेनिथाय मा जायगानि जेबोखौनो सोंनानै लाखिनो रोंदिया नुनानैनो फाग्ला बायदि जाबाय आंबो जेबोखौनो सोंनो रोंदिया बबेनिमोनब्रा दै फाग्ला नामबो सोंना लाखिनो रोंदिया गामिखौबो सोंना लाखिनो रोंदिया होनखाबायना आङो नुनानैनो एकदम गोमोहाबनाय बायदिसो जाबायना आङो जेबोखौनो लाजिनायजों जाबजों सोंनो रोंदिया बबेनिमोनबा दासो गोसोखांबाय थायो लोगो मोनखायो नोङो नाम आरो गामिफोरखौनो सोंना लाखानो रोंदिया आरो जाम्बा दालाय नोंलाय बेखौलाय बबे जायगानि मा नाम बोरै सिनायबावगोन बोरै मोनबावगोन बेबा बबे जायगानि मानसिखौ नुबा सिनायगोन आङो नामासो माबा गामियाबा बबेनि मालाबा बबेथिंबा बेरायहैनो थांब्ला लोगो मोनफ्लांबा हांगौलै ओमफ्राय नोंना नैबेनि हाइलरिया मा जाखो फन सन हरथाराखै नामा आंनावसो सोंबाय थादोंमोन दाख्लि उमुगे फन दिस नायनाय उमुगे फन खरिस नायनाय होननानै दोद मिन्थियाला होनना बुंदां ओइ बिसोरखौलाय ओरैनो एदावनानैलाय हराखै आंबो फैनायनिफ्रायनो खनसे फन हरनाय जायाखै गावबो हराखै ओमफ्राय लिंसार भाइ आंथ' नैबे मासनि लास्टावनो थांसिगोन बाखिबा थांना थाङा आं बेखौ जेबो मिथिला आंहा न'आव थांनानै ओंखाम संग्राबो लुनांगौ ओमफ्राय एसे एनै खामानिबो दङ दैज्लां बोथोरबो सफैबाय ओमफ्राय थाङोब्ला खबर खालामगोन आङो दे जागोन फैबा फन खालामबानो जाबाय बिदिबा लिंसार आं दसे हाथायाव थांना फैनि मैगं गैयालै थाव गुबै गैया लायना फैबाबो आङो जागोन दे दोनथ'दो होमबालाय औ दे सिख्लायाबा बबेनिमोन मा नाममोन बबे गामिनिमोन जेबोखौनो सोंना लानो रोंदिया आङो खर'आनो मेलेमानो गगारलांजोबो नालायब्रा बिसोरखौ नुबा बहा बहा थायो मेलेमफोरा बेफोरखौ साननायखौनो फैनो रोङा थाब थाबानो दाबा बाव लोगो मोनगोन आंबा गोसोखांनायासो हरनि सारनि गोसोखांफ्लेबाय थायो महरानो जाखांफैबाय थायो मोनजेननाय समखौ दासिमबो बावनो हायाखै आङो माहादि लोगो मोनबावगोन आं दा बेखौ ओइ लिंसार ओइ लिंसार आया मा खोनायाबा बेलाय गाबज्रिबाबो ओइ आइदै सां गोसानो सफैलाबायखो बेलाय माथो गाबजाबो खोनाया मा सानगासिनो दं नोङो सिरियैनो थ' जाबायबा थांसै न'आव आइमोना हारसिं दंजोबो माथो बानलुफोराबो टमेट'फोरा मोनफ्रुजोब्बायसो लकडाउन नङाबासो मोनबे फानहैनो हागौमोन हाथायाव फोराननानै दोननोसै माखौ गासिखौबो टमेट' बान्दा कफि मा दं गासिखौबो फोराननानै दोनजोबनोसै फान्थावफोरखौबो
देनां जानो हागोन गुन्द्रानो। मुर्ख साला थमाबाथ' सानाबो हाबसिगोनानो थांसै थ'। थौ थेलाया नारदो।